मानसिखौथ' नुनायाव सिखाव बायदि नुवा मानोथ' अमा खावलायनानै बेबायदि जेलाव जाफैलायनांगौ जाखो नोंलाय नुनायावथ' नोंखौबो बिराद इन्टेलिजेन्ट स्मार्ट नुयो मानोथ' गुबै अमा सिखावखौ हमनो हायाखै आंखौलाय मानो हमनानै लाबोखो नोंखौ अमा सिखाव होननानै बुंनो थाखाय जोंहा थोजासे फोरमान दङ मिथिबाय नोंनि आखायावसो जों अमाखौ नुदों बेनिखायनो नोंखौ जों हमनानै लाबोदों आच्छा नुबानो गासैबो सैथो जाजोबो नामा बाथ्रायावनो दङ माथो जोंख्लाबनाय गासैबो जिरादानो डायमन्ड नङा होननानै जाबाय अमा सिखावासो आंखौ फोरोंनो फैदों ओइ सिबिआइ नोंथां इसोरनि अननायाव आंहा गासिबो दंजोबो बेफोरबायदि खावनो गोनांनि जेबो गोनांथि गैया आंहा आंखौ जाम्बा बनायनाङा गासैबो दंजोबो मालाय मा जानो अमाथ' फिसियाखै नोंसा अमा फिसिदों जानो अमाया दासान्दि डायमन्ड हिरानिख्रुइबो बारासिन गुन गोनां जासिनदों मिथिबाय आरो नोंबोथ' अमा बेदर जानो लुगैनानै अमाखौनो खावथारदों जोंनाव फोरमान दं नों बिदि बुंबा जाया हेलौ सिबिआइ मानाव गेदेर सार हाफां नारजि बुदां नों सिन्था खालामनाङा आं नोंखौ जेलनिफ्राय बख'नो फैबाय सार नारजि बुदाङा दायनिगिरि नङा बे अमा खावाखै होमबा अमा सिखावासो आंनाव फोरमान दङ आं फोरमान लाबोखादों नै बे मबाइलावनो दङ आच्छा माबेलाय देलाय खिन्थालाय एवब्रा आं अमा राजा बयनिबो खाजा आरो जों साथामानो अमा खावदों सन्थला बमब्र आं मा खालामनो बुं मा खालामनो नुबाय सार नुबाय सोर अमाखौ खावमारदों नुनायालाय नुबाय होमबा नारजि बुदांखौ हेगारदो अके दे जागोन आरो जाय दायनिगिरि बेखौ साजा होफैदो जागोन नोंसोर थांबानो जाबाय थेंक इउ स' माच हाफां आंखौ मदद खालामनायनि थाखाय सैथोआ जेब्लाबो जै जागोन नारजि बुदां नंखाय खोथाया मालाबाबो गोबाव जोरा नंगौ बे खोथाखौ नों सैथोखौनो बुंबाय नंखाय खोथाखौ जों जेसेबां लाखुमानानै गादबनानै दोना मानो सानसेबाबो बेरखांफिनखायो दिनै नों बेखौनो फोरमान होबाय दे होमबालाय सार जों थांनोसै अके दे हेभ अ गुड डे दाबो अमा बेदर जानो लुबैगासिनो दं नामाब्रा मानिफ्राय मा जालांजोबखो अमा बेदरनि थाखायनो नारजि बुदाङा जेल जाहैनांबाय बेफोर गासिबो बेंगलि बेंखाय पसा मासर गुखायनिफ्राय जाजोबदों दुम्पावनि अमाखौ जायगायावनो देथारखानांगौमोन जोङो होमबाना इसेबां गोलाव स्ट'रि जानाय नङामोन ना नारजि बुदाङाबो जेलाव थांनांनाय नङामोन ना साला जोंनिनो गोरोन्थिब्रा जोंनिनो आला बेंगलि मानसिजोंनो थगायजाबाय नालाय जोङो सासे मानसिजोंनो साथाम गोजान ओरैनो होनमारालै बर'फ्रा बयजोंबो थगायजायो होननानै नै मोनमारबाय दिनैनो फोरमाना जोंनो मार थगायजानाया औब्रा जोंना बर'फोरा थगायजानायसै आरो गोदोबो राजाफोरा थगायजाबाय दानि उन जोलैफोराबो थगायजाबोगासिनो नै जोंहाबो थगायजालायबाय बेनिखायनो जों बयबो खौसेथियै डिसिसन लालायनांगौलै मालायजों गादब जानाय नङाबा आरो अमाखौबो जों दुम्फावनिखौसो खावबाय नालाय दुम्फावनावल' अमा जेव दङबा खावखानांगोनथ' आरो उपाय गैया एबार हारसा बांगाल मियाफोरनिफ्राय खावनांसिगोनलै जानाय नङा साबायखर सन्थला बिदिनो गोथौ खोथा साननांगौ माथो नारजि फायसैलाय बबेनिफ्रायलै नोंनि बिहावनि न'निफ्राय माला सोमस्रि न'आव थांलायखोब्रा नोंलाय आंलाय नोंखौ जेलनिफ्रायसो फैदों सानदों मिथिखादोंबालाय मानोथो सोंदों अमा राजा खुगा जिला आंखौ जोबथेसालियाव थिनहरनानै नोंसोर बेयाव रंजा बाजा दङ आरो ना माथो अमा बेदर मोनजायैनि दुखुसो जानानै दङ आच्छा जानो लुगैदोंबाथ' गावबागाव खस्थ' खालामनानै मावना जानो हाया नामा मा मालायनि सा मालायनि खामानि मावनाय मालायनि बुस्थुआवल' नोजोर होयो बेफोरबायदि सिखाव खावनानैलाय सानबेसे जानो सिखाव खावनानै जानाय बुस्थुआ बिराद गोथाव जायोलै मालाबा नोंबो जानो हागोन दाउ बेदर सिखाव खावनानै औब्रा बे खोथाखौ हले सन्थलाया करेक्टखौनो होनबाय सिखाव खावनानै जानाय बुस्थुआनो माबा गोथावनि एक्सट्रा गोथाव जायो मिलौलायो मानोथाय बायनानै जानाय बुस्थुआ जेसेबां गोथाव ना सिखाव खावनानै जानाय बुस्थुआ बांसिन गोथावब्रा मा अमा राजा बिदि होननानै सिखाव खावनायखौ प्रमट खालामदों नामा नोङो सिखाव खावनो थाखाय बयखौबो थुलुंगा होदों नामा नों देखो थाङै थुङै मायबा मायबियावसो लाङोलै सिखाव खावनो थाखाय थुलुंगा जों रावखौबो होआखैब्रा माने फिसा सिखाव खावनानै जि गोजोननाय मोनो बेखौसो बुंदों जेरै दाउ खावनाय बैग्रि फिथाइ खावनाय पटल फिथाइ खावनाय ओमफ्राय आलु बुरनानै जानाय ओमफ्राय मालायनि नालेंखर फिथाइ खावनाय बेफोरखौसो होनोब्रा जों बै फा गाज्रि सिखाव नङालै बैग्रिखौनो खावबाय बैग्रिखौलाय माथो जेराव मेराव मोनो एगजामपोल होदोंब्रा हाफां सना
दोनखो सना होनलायदों सना आंखौ अमा राजा पापिया ओइ हाफांसाला नोंखौ आङो गोसोथोनाय नोजोरै सना होनाखैब्रा बारा खोथा बुंना मिथिबाय अमा राजा नोंना खोथाजों लोगोसे आखल आखुआबो बांद्रायबाय नोंसोरो लाजिया नामा हो लाजिनो रोङा आच्छा गन्थ'आनो गैया बोरै लाजिनो रोङो नोंसोरलाय दुमफावनि अमा खावनानै जाग्रा दुमफावनो खोन्थाना हैनि र' आं दा खोन्थालै हामालै हापां थैथा नों बम्ब्र आंलाय थां दुमफावनो खोन्थाहैना सोरनो खोन्थायै थां दुमफावा जुदि नोंसोरनि इसिबां मोजां लोगो मोनब्ला मानोथो नार्जि बुदांखौ जेलाव हरनांगौ बियो दुमफावाथ' बादा होनो हायोमोन ना सिबिआइखौ थारमाने दुमफावाबो नार्जि बुदांनि सायाव फोथायनाय गैया दुमफावा फोथायो फोथाया बे जोंनि खोथा नोंहा जेबो बुंनांगौ गोनां गैया मिथिबाय अमा राजा हापां थांनोसै दुमफावनो खोन्थाबा आंहा जारला जागोनलै बेफोरखौनो टेनसन लाबाय थायो नामालै बाद होलै टेनसन लानाङालै मानसिफोरखौ टेनसनसो होनांगौ टेनसन लेने का नहीं देने का है मिथिबाय आं दिनैलाय मानो एसेबां सिरि सिरि नङाबालाय माथो खोथायानो नन स्टप जोबा नार्जि बुदां अमा राजाया थिगखौनो बुंदों दुमफावाथ' मिथिनांगौमोन ना दुमफावालाय मानो नोंखौ जेलाव थांनाय समाव मानोथो हमथायासै मानोथो सिबिआइखौ बादा होआसैनो दुमफावा मालाय माथो बुंनो सिबिआइआनो एकदमबारे आंखौनो दायनिगिरि साजायनानै जेलाव लांबायब्ला थेवबो एसेबाबोथ' बुंनो हायोमोन ना सिबिआइखौ नार्जि बुदाङा खावाखै सोरबा बेलेगासो जानो हागौ होननानै नोंनि खोथाखौबो खोनासंनांगौमोन ना मानोथो जेबो बुङासै दुमफावालाय बाद होदो दे जेबो साननांला बेबो गावनि अमा गोमानायनि सायाव कनफिउसावनो जेबो सानना मोनासैदां मा बुंनांगौ मा थानांगौ आं माने बेखौ आं दुमफावनाव कुइसन खालामगोन दुमफावनाव सोंथि सोंगोन आं नों मानो बिदि खालामनाय होननानै गावनि लोगोखौनो बेबायदि सोंथि सोंबाय नोङो हामालै लोगोआ गावस्रागोन दुमफावाबो आंनि लोगो नाथाय नोंबो आंनि बयफ्रेन्ड आं सानैखौबो फार्स्ट प्रायरिटि होखायो थेवबो आं दुमफावनाव सोंथि सोंनासो गारगोन नों मानो बिदि खालामनाय होननानै देलै दे नोंसो सानैनि गेजेराव हाबलालां ओरैबा हिनजावफोरनि गेजेराव हाबना लाबा जारलासो जाखायो दा बुंखाबो जेबो दुमफाव आरो आंनिसो खोथा बियो दुमफाव न'आव दङ ना हापां नै जोंबो बादुला बादुलि सगाव एसे बेरायहैनो नागिरदों सानस्रिजों नोंखौ कल खालामदोंमोन नोंना फनानो नाङाखै दुमफाव मानो बेबायदि खालामखो नोङो हो हापां आं बुजियासै नों मा बुंखो दुमफाव नोंखौ आंनि बेस्ट फ्रेन्डसो सानोमोन नाथाय नों आंखौ फोथाय खेबस' खालामबाय फोथाय खेबस' आं मा फोथाय खेबस' खालामखो हापां नोंखौ दुमफाव जाफ्ला नाङा मिथिबाय नार्जि बुदांखौ मिथिखायो नोङो नार्जि बुदाङा बेबायदि सिखाव खालामा थेवबो मानो नोङो जोबथेसालियाव थिनहरखो नार्जि बुदांखौ आंखौ फोथाय हापां आं नार्जि बुदांखौ सिखाव होननानै बुङाखै आरो आङो पुलिसनोबो खोन्थायाखै आङो सिबिआइआसो हारसिंनो हमनानै लाना थांदों नार्जि बुदांनि आखायाव अमा नुनानै आंथ' सिबिआइखौ जेबो होनस्लाबनो हायासै बेयावनो नार्जि बुदांखौ लानानै थांबाय आरो बादुला बादुलि सगाव बेरायनो थांग्राथ' पुलिस स्टेसनावबो थांखानो नागिरखादोंमोन जों सानस्रिजों आंजों बा दुमफाव नंखाय खोथा बुंनोबो सोलोंबाय माथो नोंलाय जेबां खबर लानो गोसो दङमोनब्ला सिगाङावनो थांनानै नार्जि बुदांखौ जेलनिफ्राय बख'नानै लाबोगौमोन मिथिबाय नङा हापां जों थांनो नागिरखादोंमोन सानस्रिजों आंजों ओइ दुमफाव जाबायना माथो हापांबो दुमफाव अमाखौ खावदों अमा राजाया बेनिफ्राय साजा मोनदों नार्जि बुदाङा बिराद मोजां माथो दुमफाव बिराद मोजां खामानि मावदों मा अमा राजाया अमा खावदों दुमफावनि औ सानस्रि नोंना बयफ्रेन्ड सना दादेरनाय रुफा दादेरनाय अमा राजाया सिखावसो मिथिबाय मा अमा राजाया खावदों औ अमा राजायासो खावदों आंनाव बेफोर गासिबो फोरमाना दंजोबो मिथिबाय आरो नोंसोरनो फोरमान होनांगौ होननानै आं साना जायखिजाया बेखौल' खोन्थानो फैबाय दुमफाव नोंजों आंहा जेबो सोमोन्दो गैला दिनैनिफ्राय मिथिबाय हे हापां बेबायदि दा बुंना जेराव फोथायनाय गैया बेयाव फ्रेन्डशिपबो गैया मिथिबाय नोंथ' फोथायनाय थानांगौमोन ना नार्जि बुदांनि सायाव मानो नोंलाय जोबथेसालियाव थिनहरनांगौ आं गाज्रि मोनबाय बेनिखायनो नोंजों आंहा जेबो सोमोन्दो गैला दुमफाव बिदि दा खालाम हापां आं बिराद गाज्रि मोनगोन गोसोखौ नों गाज्रि मोनो ना मोजां मोनो आं जेबो मिथिला दिनैफ्राय आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैला बाय आं मा खालामगोन दा सानस्रि हापा आंजों रायलायलानो दुमफाव दागाब गासिबो थिग जागोन साननैसोनि उनावनो रागा जोंगागोन हापाङा अमा मासेनि थाखायनो फ्रेन्डशिपानो बायबाय दिनैनिफ्राय अमाखौनो फिसिला आं